फुरा डिलिट खालामजोबगोन थेवब्लाबो नोंनि मबाइला माने क्लियारलि खालि जाया जेसांखिनि डिलिट खालाम थेवबो नोंनि मबाइला माने रेस्टोर माने फुलानो थाबाय थागोन रेस्टोरा मालाबाबो खालि जानाय नङा अब्ला नों मा खालामनो खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जागोन जायफोरा एन्ड्रइड मबाइल सलायो आरो जायफोरा इउटुबाव भिडिअ हगारबाय थायो गासैनिबो जागोन दानि गासैबो मानसिफ्रानो माने सुबुंफ्रानो जा हौवाफ्रानो जा हिन्जावफ्रानो जा 100%आव 99%आनो माने गासैबो एन्ड्रइड मबाइल सलायजोबखायो नङा होमबा रावबोथ' दिनै बोरायानो जा सेंग्रायानो जा गथ' उन्दैयानो जा एन्ड्रइड मबाइल नङाबानो दाना माने खामानियानो जाखाला नालाय ओंखायनो दाना गासैबो एन्ड्रइड मबाइलखौनो 99%आनो लाखाजोबो आरो 1%फ्राल'सो दाना किपेडनि मबाइल लायोसै बेबो गंफा गंनै माने गामियाव जेसांखिनि गामियाव मबाइल दङ दायो न'खर हाबोब्ला प्रत्येकथ' न'खरावनो 100 न'खर दङब्ला 100टा माने एन्ड्रइड मबाइलखौ नुखागोन नाथाय मा जायो जोंहा एन्ड्रइड मबाइल सलायनायनि गेजेराव जों जेता एन्ड्रइड मबाइलखौ जों बेसेबां रेमनि लानो 2GB रेमनि लायो सोरबा 4GB रेमनि लायो सोरबा 16GB रेमनि बा 8GB रेमनि नों जेसांखिनि गिदिर बा फिसा रेमनि मबाइल एन्ड्रइड मबाइलानो जा सानसे माने बे एन्ड्रइड मबाइला ओरैबायदि रेस्टोरा फुल जाखागोन माने नोङो जेतिया एन्ड्रइड मबाइला रेस्टोरा फुल जागोन नों माबा मोनसे खालामनोबाबो बहाबा थांनानै नों बेरायनो थांदोंब्लाबो नों बेरायनायाव बहाबा मोजां जायगा नुबाय बा मोजां सावगारि नुबाय नों बे समाव मा सानगोन भिडिअ बानायनो बा नोङो फट' खेबनो बेफोरबायदि गोसो जायो नङा होमबा जेब्ला नों बेफोरबायदि साननानै नों फट' बा भिडिअ बानायनो नागिरो अब्ला मा जायो नोंहा रेस्टोरा फुल जाबाय होननानै जोंनि एन्ड्रइड मबाइलाव माने प्रब्लेम देखायसिगोन आरो जानांगौ नोङो नोंनि स्क्रिनाव थानाय नोंनि मबाइलाव थानाय फल्डारफोरखौ माने एप्सफोरखौ दानगोन बा माखासे फट'फोरखौ नोङो डिलिट खालामगोन नोंनि माखासे भिडिअ रेकर्ड खालामना दोननायफोरखौ नोङो हयथ' डिलिट खालामजोबगोन थेवब्लाबो नोङो ससे बानायफिननायनि उनावनो रेस्टोरा फुल जाबाय होननानै आरो फिन देखायबावगोन आरो नों माखासे एप्स थानायफोर बा माखासे भिडिअ रेकर्ड खालामनाय फट' रेकर्ड खालामनाय फट' सेबनानै लानाय माखासे सेभ खालामना दोननाय मेथाइफोरखौ दानगोन माखौबा मोजां फिल्मफोर डाउनलड खालामना लादोंमोन बेफोरखौ माने फुरा डिलिट खालामजोबगोन थेवब्लाबो नोंनि मबाइला माने क्लियारलि खालि जाया जेसांखिनि डिलिट खालाम थेवबो नोंनि मबाइला माने रेस्टोर माने फुलानो थाबाय थागोन रेस्टोरा मालाबाबो खालि जानाय नङा अब्ला नों मा खालामनो बे समाव नों मा खालामनो माने अब्ला नों सानसे रेस्टुरेन्ट फुल जाजोब्बाय मबाइला बिदि रेस्टुर फुल जाबाथ' आरो बिदि हेंबो जाबाय थासिगोन माबा मोनसे थुनोसैब्ला बे रेस्टुर फुल बेल' माने नटिफिकेसनाल' माने नुजाबाय थासिगोन नटिफिकेसनाल' फैबाय थासिगोन अब्ला नोंहा प्रब्लेम जासिगोन आरो मबाइलाव अब्ला बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव माने फोरमायनो नागिरदों जे आंनि बे भिडिअ बानायनाया जे आंनि बे गुड बड'लेण्ड चेनेला टेक केटेगरिनि नङा बे चेनेला जादों ब्लग केटेगरिनिसो थेवब्लाबो आं दिनै माखासे बे आंहाबो बिदिनो प्रब्लेम जादोंमोन नालाय आंनि मबाइलाबो फुरा रेस्टोर फुल जानानै आं माखासे समाव भिडिअखौनो माने रेकर्ड खालामनो हायाखैमोन आरो फट'बो साफाय जाला बेफोरबायदि प्रब्लेमआ आंनावबो जादोंमोन जेब्ला आं मोनसे जायगायाव थांदोंमोन बे जायगायाव थांनाय समाव आं भिडिअ बानायनो नागिरनायाव आंनिया माने हरखाबनो रेस्टोरा फुल जाना होनायनि थाखाय आं माखासे भिडिअखौ रेकर्ड खालामनो हायासै एकदम 2-3 सेकेन्डसोनिल' जायो आरो बिथिं रेस्टोर फुल जादों अब्ला आं बे समाव मा खालामनायमोन माखासे फट'फोर माखासे भिडिअ रेकर्ड खालामना दोननाय बेफोरखौ आं दानजोब्बाय आरो बेफोरखौ दाननानैबो आरो रेकर्ड खालामबावोबा लोगोनो रेस्टोरा फुल होनानै देखायबावबाय आरो होमबा आं बे समावथ' आंनि साननाय बायदि माने आं भिडिअखौबो रेकर्ड खालामनो हायासै फट'बो साफायनो हायासै आं बिदिनो फैबाय उनाव मा खालामखो आङो बिदि साननानै एन्ड्रइड मबाइलखौ आं रावनिफ्रायबो सोलोङाखै आंनि मबाइलाबो बारा दामिनि नंखाया नालाय 4GB रेमनिल'सो सामसुं मबाइल आरो बेबो आं दा सालायबाय थानाया बेजोंनो आं भिडिअखौ बानायगासिनो आरो बेजोंनो आं माखासे भिडिअबो बहुत हगारखांबाय आं बे सामसुं मबाइलजोंनो आं दा भिडिअखौ बानायो आं अब्लानिया मा खालामखो बेखौ खालामनो थाखाय आं फुरा माने
डिलिट खालामजोब्बाय गेलारियाव जेसेबांखिनि फट'फोर दङ भिडिअफोर दङ आं फुरा डिलिट खालामजोब्बाय नाथाय डिलिट खालामखांनायनि उनावबो आं जेतिया भिडिअ रेकर्ड खालामनो नागिरो जेतिया आं फट' साफायनो नागिरो माबा मोनसे डाउनलड खालामनो नागिरोब्ला माने रेस्टरा माने फुल जाखायो आरो माने फुलखौनो देखायखायो आं डिलिट खालामजोबखाबाय आरो माखासे एप्स डाउनलड खालामना लानायफोरखौबो आं डिलिट खालामखाबाय थेवबो रेस्टरानो माने खालि जाखायो आरो रेस्टरानो फुल देखायबाय थायो अब्लाथ' मा खालामनो दा बिदिब्ला बेखौ सल्भ खालामना लानो थाखाय आं मोनसे आयदा होनो आरो बे खामानिखौ मावनानै आंहा दायो आंनि जे एमबि जे आंनि रेस्टर बे 100% माने फुरा खालि जाजोब्बाय आरो खालि खालामबावनो आं हाबावो आं बेखौ खालि खालामथ'ला आं लासैनो जेसेबांखिनि भिडिअ बानायदों आं जेसेबांखिनि मा खालामो आं खालि खालामलांखाबाय थायोसै आरो दाना आं मिथिजोबखाबाय नालाय दा बेखायनो नोंथांमोनाबो जुदि रोङाखैब्ला नोंथांमोनाबो जुदि लोगोफोर जुदि खालि खालामना लानो गोसो जादोंबा सोरहाबाफोर जुदि सोरनाबा जाया नङा जाखायो जेसेबां गिदिर रेमनि मबाइलानो जाया मानो 16 GB रेमनियानो जाया मानो बे बोसोरसेयाव जायाबा बोसोरनैनि गेजेराव बेयो फुल जाखागोन आरो मानो होनोब्ला आरो जायफ्रा इउटिउब सालायग्राफोरनियाथ' आरो दा बुंसै बोसोरसेनि गेजेरावनो 16 GB रेमनिया डाइरेक्ट रेस्टरा फुल जाखागोन मानोना बेयाव गोबां एप्स डाउनलड खालामनो गोनां जायो आरो भिडिअ गोबां बानायनो गोनां जायो गोबां भिडिअ गिदिर एमबिनि 12 मिनिट 15 मिनिट 20 मिनिट बेफोरनि भिडिअ हगारनाय जायो बेफोराव बेसेबां एमबि हाबनानै थायो दा अब्ला बे 16 GB रेमालाय मा बे फुल जाखागोन आरो अब्ला बेखौ बोरै खालि खालामनो नों हयतोसो माखासे एप्सफोरखौ दानगोन माखासे एप्स डाउनलड खालामना लानायफोरखौ नोङो डिलिट खालामगोन जायफोर एप्सखौ नोङो बाहाया नाङा आरो माखासे गेमफोर जुदि डाउनलड खालामनानै लादोंमोनबा बेफोर गेमखौबो नांला होननानै रेस्टर खालि खालामनो थाखाय नोङो डिलिट खालामगोन थेवब्लाबो नोंनि रेस्टरा खालि जानाय नङा आरो अब्ला बेखौ मा खालामनांगौ नोङो नोंनि स्क्रिनाव थांनानै फोल्डाराव थांनानै नोङो फाइल थागोन माइ फाइल थागोन सोरनावबा फाइल मेनेजारबो थानो हागौ बे फाइल मेनेजाराव थांनानै गासैखौबो माने खालि खालामजोबनो हाखायो आरो जुदि माइ फाइलाव थांनानै बा फाइल मेनेजाराव थांनानै नोङो बेयाव थांनाय लोगो माखासे गासैबो अपसना बेयाव नुजाखागोन भिडिअ फट' डाउनलडार सब माने पिक्सेल मानिफ्राय मा खालामनाय मायाव बबेयाव मानि थाखाय बाहायनाय बे माइ फाइल एबा फाइल मेनेजारावनो गासिबो थाखाजोबगोन बे फाइल मेनेजारनिफ्राय थांनानै नोङो मोनसे नायै जुदि खालि खालामोब्ला नोंनि रेस्टरा 100% माने खालि जाखागोन आरो बेयाव गोसोआव लाखि जायफोर फट' बा भिडिअफोरखौ नोंनि एकदम इम्परटेन्टफोर दङ बा नोंनि गोनांथिथार बेफोरखौ नों सिगाङावनो सायख'नानै लाग्रोखानांगोन सायख'नानै लाखांनायनि उनावसो नोङो बासिनानै माखासेखौ अल सेलेक्ट खालामनानै बेखौ डिलिट खालामनो हाबानो नोंनि रेस्टरा 100% माने खालि जाखागोन आरो ओमफ्रानिया नोंनि मबाइला मालाबाबो प्रब्लेम होला जेथिया नों गोसो बायदि फट'बो साफायनो हासिगोन गोसो बायदि भिडिअ बानायनो हागोन माने ओरैबायदि फ्रि जाखायो आरो आं दा बेबायदि खालामना लाबाय माइ फाइल दङ आंनिया बे माइ फाइलाव थांनानैनो आं गासिबो रेस्टरफोरखौ फुरा खालि खालामजोबना लाखाबाय बिराद प्रब्लेम जाबायमोन लोगोफोर आंनाबो मबाइला आं भिडिअखौनो रेकर्ड खालामनो हालामोन भिडिअखौनो साफायनो हालामोन दायो आं बे माइ फाइलाव थांनानै आंनि गासैबो जेसेबांखिनि डिलिट खालामनाय आरो बे मेन खोथाया जाहैदों नों जेसेबांखिनि नोंनि स्क्रिनाव थानाय नोंनि फोल्डाराव थानाय एप्सफोरखौ जेसेबांखिनि डिलिट खालाम बा नोंनि गेलारियाव थानाय भिडिअ बा फट'फोरखौ डिलिट खालामोब्ला बे गेलारिनिफ्राय नोंनिया माने गोमोरलांगोन थेवब्लाबो जेसेबांखिनि डिलिट खालामनाय बे थारमाने रेस्टरनिफ्राय खालि जाया आरो बे फुलानो थाबाय थागोन अब्ला बियो बहा थांना थायो होनबोला माइ फाइल एबा फाइल मेनेजार बेयावनो माने हाबना थाहैजोबो आरो बे माखासे मा जायो एप्स बेखौ आनइनस्टल खालामदोंब्लाबो बै एप्सफोरा नोंनि जाय एपनिफ्राय नोङो प्ले स्टरनिफ्रायनो जों गासै एपफोरखौ डाउनलड खालामो नालाय बे प्ले स्टरावनो माने जमा जानानै थाहैफिनजोबो आरो
दा बेखौबो माखासे एप्स डिलिट खालामनायफोरखौ बे प्ले स्ट'रनिफ्रायबो दाननांगौ लोगोफोर बे प्ले स्ट'रनिफ्रायनो गासैबो अपसन दङ बेयाव अपसनखौ नागिरब्लानो मोनगोन दा आं माने गासैबो दायो स्क्रिनशट खालामलायनानै आं भिडिअ'आव होनो हाया मानोना बे भिडिअ'आ जाहैदों आंनिया ब्लग केटेगरिनि दा ब्लग केटेगरियाव आं दायो टेक केटेगरिनि जुदि भिडिअ होयोब्ला आं थाम्बनेल टाइटेल आं बेफोरावबो होनो हाया माने चेनेलाव इफेक्ट जानो हागौ अलरेडि आं केटेगरिखौ सोलायनाय जाखादोंमोन आंनिया सिगाङाव माने कार्टुन चेनेलनि थाखाय केटेगरिमोन कार्टुन केटेगरिमोन दा कार्टुननिफ्राय सोलायनानै आं टाइम मोनैनि जाहोनाव टाइम मोनैनि थाखाय आङो केटेगरिखौ सोलायनानै ब्लग केटेगरि लाबोनाय जादों आरो बिदिनो जुदि आं बारे बारे केटेगरिखौ सोलायबाय थानांगौबा चेनेला माने एसे प्रब्लेम जागोन बेखायनो आङो दा बेफोर आं स्क्रिन रेकर्डार खालामलायनानै आं बेफोर गासै फाइलनि माबा गासैबो डिलिट खालामनाय बहा डिलिट खालामनांगौ आरो बोरै डिलिट खालामनांगौ बेफोरखौ आं स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों आं फोरमायनो हाया आं जास्ट नोंथांमोननो खोन्थादों नोंथांमोना सानै हयै जुदि मावोब्ला नोंथांमोननि एन्ड्रइड मबाइला जुदि फुल जानायखौ खालामनो गोसोब्ला आं जेरै बुंदों बेफोरबायदि खालामब्लानो नोंथांनि मबाइला 100% खालि जाजोबगोन आरो नोङो एन्ड्रइड मबाइलखौ गोसो बायदि बाहायनो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आं बुंनाय बाथ्राखौ जुदि बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहां आं कमेन्टनि गेजेरजों माखासे बहुद खामानि दंबावो मबाइलखौ खालि खालामनो थाखाय आं बेफोरखौ गासैबो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरगोन जाहाथे आं दायो डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजों गासैखौबो बुंजोबनो हाया मानोना बे ब्लग केटेगरियाव आं टेकनिकेल केटेगरिखौ होयोब्ला आंहा एसे प्रब्लेम जादों थेवब्लाबो दिनै आं बे ससे गावनि गोसो गावनि साननायजों मोननायजों आरो गाव मावनानै मोननायजों जे आंनि फुल जानाय प्रब्लेम होनाय मबाइलखौ आं दिनै सल्भ खालामना लानो हाबाय बेखौ आं नोंथांमोननि खाथियाव दायो शेयार खालामना होबाय जा नोंथांमोना दा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव फोरमायहरदो आरो सोरबा बुजियाखैब्ला आंनाव सोंहरनो हागोन आं बिदिनो सम सम गेजेर गेजेर माखासे प्रब्लेमफोरनि भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर आंनि दा बे चेनेला गुड बड'लेण्ड चेनेला ब्लग पिपल एन्ड ब्लग केटेगरियाव ब्लग केटेगरिनि थाखायसो आं ब्लगजों लोगोसे बिदिनो मोजां माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनायनि भिडिअखौ आं लोगोफोर लाबोबाय थागोन जास्ट नोंथांमोना आंखौ सापर्ट होलांबाय था नोंथांमोननि सापर्टजोंनो आं मोजां भिडिअखौ लाबोबाय थानो हायो अननानै प्लिज आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै फोरमायहरदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों जुदि मोजां नायनानै जुदि मोजां मोनब्ला खनसे लाइक खालामदो लाइक खालामनो थाखाय जेबो थाङा लोगोफोर आंखौ सापर्ट खालामनाय जागोन आंखौ हेफाजाब होनाय जागोन बिनि थाखाय आं माखासे बाथ्राफोर गोबां फोरमायनो दंबावो एन्ड्रइड मबाइलनि फारसे आं बेफोरखौ लासै फोरमायलांगोन स' दा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोननो सानबाय लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय